हले जिर'सो दे जोंनिफ्राय फोरमानगोना जिर'सो जाय फैयो होसोगोनसो मानो थाखाय होसोगोनबा नै दैयानो जोंनो नांगौ बायदि मोनाखै आरो सरकारा मा होनो मिथिगौना गोग्गो दै लोंनांगौ 300-400 फुटनि गोथौनि दै लोंनांगौ बाथो 300-400 फुटनि दै लोंनोना सायाव थानाय दैखौनो मोनलोंनो थाङाखै आरो 300-400 फुटनि गोथौनि दै मोनलोंनांगौ। खुलुमबाय बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय लोगोफोर आं ओरैनो थास्लायस्लायनाय मोसौ दै दौनो फैनायनि भिडिअखौनो ससे बानायनोसै आं जोंनि गामिनि ओरै सोनाब गोलाव दैसा दं आरो बिराद गिदिर दैसा बे दैसा खासिबारियाव मोसौखौ गासैबो खाजोबो ओमफ्राय दा आं न'निफ्राय दै बाल्थिंसे लाबोखादोंमोन दैया थोआसै मोसौ गाय मासे दङ फिसा गोनां बेनो बाल्थिंसे लोंजोबखाबाय दै बाल्थिङा दा आं दै दाबसे दैसायावथ' दैयानो गैला सेस रानजोबखाबाय दैज्लांबा ओरैबायदि गिदिर जायो दैया मेसेङावबाथाय थोबसेबो मोनखाया मोसौ दै लोंनोबो दाउ लोंनोबो दै माना ओरैबायदि रानलांखायो दा हाखर जेसिबिजों हाखर फिसा खुरनाय दं आरो बेयावनो दैखौ बाल्थिंसे लायनानै आरो मासे दामबिसा दंबावो बेनो दौनो नागिरदों लोगोफोर आं खोन्थालांबाय थानोसै भिडिअखौ अननानै नायलांबाय दा नै थांगासिनो बाल्थिङा नै खालि आं बाल्थिङाव लाना थांगासिनो नै दैया बेनो दैसाया फुरा दैयानो गैखाला आरो सेस रानजोबखाबाय नै माबायदि रानदों नायलाय ओरैबायदि रानजोबखायो दैज्लाङाव हले दा बुंखासै आरो बैनो हाजोआ बे जोंनि गामिनिफ्राय बारा गोजानाव जाया हाजोआबो बिराद समायनाखा बिराद मोजां खिन्थु दैयानो थायाना मेसेङाव दैयानो गैखाया एखेबारे नाय माबायदि बै ससेयाव खादों मोसौखौ आं एसे जुम खालामना देखायनि र' खोबसे दै गैयाखै नै बेयावनो जों दुगैबाय थायोमोन हाखर फिसा बे साननैसो सिगां दाथ' आरो नै मेसें बोथोर सफैबाय दै राननायनिसो सम दाबो एसे दं खोमा र' देखायनोसै एलाय नै बेयावनो गासैबो दुगैफैयोमोन आरो हाखर खुरनाय दं बेयाव दाबो एसे जोर बोहैयो आं बिनिफ्राय हायखांथ'ला बेयाव हायखांनांगौबा बिराद गोबाव लागोन आरो गल' जाबाय गैया दैयानो मा खालामनांगौ आरो दैखराबो सेस रानजोबखायो गामिनि दै नाय बे दैसा बे फुरा लोमजोबखायो नै दैज्लांबाथाय बन्थ गिदिर गन्द्रायल' बिराद लाबोयो आरो गासैबो लोमजोबखायो बेफोराव बिसोर गासैयावबो लोमजोबैलाय बै गामि बै नुहुरनायानो जोंनि गामिया ओमफ्राय दा दैयानो थोबसे गैया दैखरावबो सेस रानजोबखाबाय आरो आं दा दै हाखर जायगायाव सफैबाय दै खुरनाय जायगायाव दै दङ बेयाव जेसिबिजों खुरनायमोन आरो मानोबा थाखाय खुरनायमोन बे जोंनि गामि खाथियाव मोनसे खामानि मावबाय थादों नालाय मोनसे प्रजेक्ट सोलिबाय थादों बेयाव दै लांनो थाखाय बे हाखर खुरदोंमोन जेने तेन बोरैबा भाग्यबान होनना बुंजायो आरो नङाब्लाथ' सेस खामोन मोसौआ माजों दै लोंबावनोमोन मोसौनो माजों दै दौनोमोन ओरैबायदि जारला जाखायो आरो मेसेङावबाथाय दैज्लांबा हले एखेबारे टेनसन गैया दैयानो दै गासैथिंबो दै आं दा देखायनोसै दैखरखौ माबायदि हाखर खुरनाया जेसिबिजों हाखर खुरनायखौ बेनो दैखरा नै नायानो थैजोबलायबाय माथो ना फिसा दंसैमोन नायानो थैलायबायनो आं जुम खालामनानै देखायनो दे दैया गुदुं जाबाय खोमा सान्दुंआ दुंबाय नालाय आरो बेलेगथिं बोहैलांनायनि जायगायानो गैया नै नाया माबायदि थैदों नाय लोगोफोर नुदोंना नायानो थैजोबलायबाय साला सरखाराबो सरखार नालाय ब्रा एसेबो नायफिनथारा दरखास्त' होबाबो दरखास्त'खौनो नाजावा माथो ओरैनोल'सो दा इलेक्सन खाथि जाफैबाय इलेक्सनावल'सो दावराव भटनि नाय बे हाखर मोनसेल' फिसानो आरो बिनिफ्रायथ' दैयानो गैखाला बिथिं गाहायाव एसे दङ बेबो बिराद बादामालि हा फबजोबनायसो बादामालि बेरफबजोबनायाव बेखौलाय बोरै बाहायनो बेयाव दुगैनांगौबा स्ट्र' बिगुरानो दोलाजोबगोन खुरनानै माननायजों ओरैबायदि लेथ्रा आरो बेयाव पिकनिक जानो फैनायफ्राबो बिराद लेथ्रा खालामना गालांखाबाय आरो जानुवारि टाइमाव बिराद पिकनिक जानो फैयो बेयाव नाय दैया बिराद मैला बियो बै ब्रिज लोगोफोर हायोब्ला भिडिअखौ सेयार खालामनानै हो बयनोबो मिथिजोबनायनि माने जोंनि एरियायाव एसे दैनि आंखाल जानानै दङथ' सोरबाफोर अनसुंथाइ होनानै सरकारफ्रा मिथिबायोब्ला बोरैबाफोर अनफुरबायनो हागौ अननायाथ' जोबोद गोब्राब जोंथ' बिराद दरखास्त' होबाय गामिनिफ्राय आरो सरकारफोरनियावबो जेथिया इलेक्सन जायोना भट बिनो फैयो बे समावबो जों बहुद बुंबाय बुंनायालाय अब्लाबो खोनासङा माथो गावसोरनिखौल'सो नायखायो सरकाराथ' आरो मा बुंबावनो नै दा आरो इलेक्सन खाथि जालायबाय फैहांबायानोसै मिथिं दावथेनि बायदिसिना माबा माबिनि खबर होफैफ्लांबायानोसै
एबारावलाय जिर'सो दे जोंनिफ्राय फुटबलआ जिर'सो जाय फैयो होसोगोनसो मानो थाखाय होसोगोनबा नै दैयानो जोंनो नांगौ बायदि मोनाखै आरो सरकारा मा होनो मिथिगौ ना गोग्गो दै लोंनांगौ 300-400 फुटनि गोथौनि दै लोंनांगौ बाथो 300-400 फुटनि दै लोंनो ना सायाव थानाय दैखौनो मोनलोंनो थायाखै आरो 300-400 फुटनि गोथौनि दै मोनलोंनांगौ फाग्ला जागोन बियो मालाय जायफ्रा सरकार दानानै मन्त्रि एमएलए गादियाव जिरायनो मोनदों बिथांमोना गुदुंजों दुगैनो ना गुसुजों दुगैनो गोजां बोथोराव गुदुं गोलोम बोथोराव गुसु मालाय मेसिनाव सेरना होबानो फेर सोर गबोखायो जोंहालाय मा बे रानथा फुंथा बेयावसो सोलिबाय थादों आरो माथो रावबो नायस'नाबालाय आरो फननि समावल' ओरैनो होना होदो बास जाबाय देरहा होदो उनावबाथाय बावलांबाय बेखायनो आं सम सरकारनि बाथ्राखौ सानब्ला ओरैबायदि रागा जोंखायोना जेब्ला इलेक्सन फैगोन ना केन्डिडेट फैगोन ओरैबायदि माने अन्थाइजों खुबैला सेन्देलजों खुबैना हरलायनो गोसो जायो आं बेफोरबायदि गामिनि हालोदफोरखौ साननानै एबाराव नायनोसै माबायदि जायो र' फैगोन होनबाय थादों खिन्थु फैयाखै थगायबाय गंफ्रोमबो गामियाव सफैजोब्बाय खिन्थु जोंनियाव इम्परटेन्टआनो जोंनि गामियावसोमोन ओरैबायदि गोनांथार दैनि दा लोंनोबो जोङो दाबसेल' दैखर दङ बेनिफ्रायनो गासिबो गामि गंसेनिया रोगानानै लोंजोबनो गोनां जायो आं बे भिडिअखौ नोंथांमोननि सिगाङाव आं मालाबा मोजां लाबोगोन आरो डिटेल्स भिडिअ आं रायजोफोरखौ लानानैबो नोंसोरनो देखायबावगोनसो लोगोफोर अननानै सापर्ट खालामदो आंनि भिडिअखौ शेयार खालामना हो बयबो मिथिनायनि आं दा मोसौ खाथियाव सफैबाय मेंलायथारबाय एथ' गोजानाव लायनाय बाब्रे नो गांहाबथारबायमोन बेसरा नै लोंखावथारबायलै बाब्रे बा मानसियानो मा जायो आरो बिसोरथ' जुनार जेबो रावबो रोङा बिनानैबो लानो रोङा बिनानैबो लोंनो रोङा नायहोदावबाय थायो माला लाबोगोन बेनि सायाव आरो दैयाबो खस्थ' जारला बेसेबा गोजाननिफ्राय रोगानांगौ दैयाबो गोगोम लोंखाबायलै गांहाबथारबायमोनदां सान्दुंआबो गोसा जाहांबाय नालाय रिन्दाव बोथोरा सफैलायसिनायलै बे गाय मासेनो दौखाबायमोन आङो दा दैखौ लोङासै बेहा गांगाखाबाय खोमा जों दा बे एसे आद्रा थाबाय आरो दैया बेखौ नैल' खनना गानसै बास बेल'सो आग्लायदों जा खस्थ' मोनबायलै मोसौ दै दौनायावनो बिराद खस्थ' मोनखायो आरो 10-20 मोसौ फिनांगौबाथ' मा जाबावगोनथाय इसोरासो मिथिसिगौ नैबेनो जायगाया बैयावसो लायदोंमोन आं दैखौ बिराद गोजाननिफ्राय लायनांगौ जाबाय बिदि थांबाय नैबे हाजो लोगोफोर आं दा गासै खामानिखौबो मावखांजोब्बाय मोसौनो दैखौबो दौखांबाय दोस्लायखांबाय दा आं न' फारसे थांबाय थादों आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो अन्नानै कमेन्ट खालामनानै फोरमायहरदो आरो लाइक शेयार खालामनानै होदो जुदि चेनेलाव सोरबा गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना गालांदो उननि भिडिअआव लोगो मोनसिगोन लोगोफोर टाटा बाय बाय